खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 8 जुलाइ सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों गिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नोंथांनि थाखाय मोजां सान हरखाब माबा मोनसे मोनफुंनो हागौ नखरनि थाखाय मुवा बेसाद सोरजिनो सानगोन वृष राशि साख्रि बाख्रिनि फारसे मोजां खाबु दं गुबुननि मददाव मोजां खामानि मोनफुंगोन दिनै माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ मिथुन राशि नखरनि गेजेराव नांलायनाय जागोन फिसा जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन दुखुजों समखौ बारहोनांगोन कर्कट राशि नोंथांनि थाखाय दिनैनि साना मोजां जानाय नङा गारि मटर सालायनायाव हरखाब सौग्रावनो हागौ दावबायनायाव सांग्रां जा सिंह राशि नखराव गोजोन खौसेथिया फैफिनगोन एना एनि जालायनायनिफ्राय गोरोबलायफिननो हागौ साननाय हनायफ्रा मोजांसिन जागोन कन्या राशि सोलोंथाइ लानायाव मोजां फिथाइ मोनगोन सोलोंथाइनि फारसे बांसिन होगोन गावनि थांखि होसोनायाव रावनिबो खोथा लानाय नङा तुला राशि गोसोआव हरखाब गिनाय जागोन गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो आवगायनो हानाय नङा गोसोनि गिखांनाया नोंखौ जेंनायाव खोख्लैगोन वृश्चिक राशि दावबायनायनि फारसे नोंथांनि थाखाय मोजां सान नङा गुबुन जायगायाव दावबायहैनानै जेंनायाव गोग्लैनो हागौ बायजोआव ओंखारनायनि सिगां सानग्रोनाया मोजां धनु राशि नोंथांनि खाफालाव मोजां मुवा मोननायनि मिजिं दं गोसोनि साननाय लुबैनाया जाफुंसारनो हागौ लटारिफोर लायोब्ला जुफिनो हागौ मकर राशि जेरावबो खहाल' जागोन सांग्रां नङाब्ला नखरनि मोजां बेसादा खहा जानो हागौ बाहायनायफ्राव सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन कुम्भ राशि बेफार फालांगिनि फारसे मोजांसिन सम जायखिजाया फालांगियावनो गोबां रां मुलाम्फा जागोन फालांगिनि फारसे गोसो होसिनगोन मीन राशि हरखाब मान सन्मान खहा जागोन माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय सावरायजागोन गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैफिनगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन